ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे ला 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 आयौ बारा एसेबां गरमाव बिराद दावराव बारमाव बिसोरो आयौ आयौ दहायनिफ्रायनो मेथाइसो खनगासिनो आंखौसो उल्था एदावगासिनो माबायदि गथ'फ्रा बिसोरो आयौ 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 बिसोरनि खोथा खोनासङै गरम जाजोबनानै खर'आवसो गाबजोबसिगोन बायदि मोनबाय आं आयै आंहा जापानिस खानायानो बुजोबबानो जाबाय हाय बिसोरनि खोथा खोनासङै ओइ जुजाइ मायाव थाबोनायमोन नोंलाय औ मायाव थाबोनायमोन नोङो फख्रियाव गबो होनानै बिसोर आंखौ मोजां जोंबावदों आयौ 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 है माथो बोरैबासो मोनबाय बिरनायसो मोनबायलै माथो फख्रियाव गबोदोंबाबो माथो निसायानो खाराखै ओइ मेडाम ओइ जापानिस खानाय लाग्रा मेडाम भुट बायदि मेडाम ओइ भुट मेडाम आंखौ माने लामायाव हगारनानै गारबोखो ना सख'बोखोलै नोंसोर गारिनिफ्राय सोर फागजाला फैनानै खोमा एखेबारे फुदुं बादों जाबायलै नोंसोर थां हाबाय थां अके मेडाम ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे नै बिथाङाबो जेलाव हाबसै ला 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 ओ आयौ बाला माथो बेखौ खननो हाला माथो गोबाहांसो मोनबाय आं बालनि दा गोबाला जोबसै खोमा बेयावनो ओइ फाग्लि गोबानाङा औहाय मा गोबाथारनांहाय मा नै आंबो खर'खौ मेग्रेम जोंनानै गिदिंजोबनानै सांग्रेमासो नुजोब्बाय आङो ओमफ्राय जबे हवाटेभार आंहा नै एखेबारे दहायथ' थिगैनो दंमोनहाय माबा गारि गाखोबोनानै एखेबारे माबा मोथो मोनफिननानै नै माबा आथिंखौनो गनो बायदि मोनजोब्बाय आङो गसंनोबो हाला माथो नै रायलायनायखौ मेथाइ खननायखौ बन्द' खालामदोहाय गोबाना खारदोंबा नैबे खदायाव जिरायफै आयौ खर'आनो बुंजोब्बाय आंना खोमायानो आयौ खर'आनो गरम जाजोब्बाय है बे रुमनिफ्राय थांथ'नोसै आं नाङाहाय थांथ' जानाय नङा जोंना ओरैनोबा जेलानोबा गोदानसो नै बे मोनसे रुमा जायाखै ओरैनोबा है बिसोरखौ गालांबा बिसोर सेस खारखुमाजोबनानै अबेबा थांबा ओरैनो फेखाजोबनाय जौसो लोंखोना बांसो जाखोबाल बिसोरलाय माथो खर'खौनो थिगखौनो मोनासै आं बिसोरखौ आयौ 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 जौसो लोंमारबाय खोमा जौ लोंदोंबाबो माखौ लोंखोबाल बिसोरो इसिबां मोनामफुंजोबनाय आयौ ओइ डार्लिं जोंखौ गारनानै दा थांलै औब्रा औ मा होनदों आंखौ ओइ खोमाखौ खोथोदोंबाबो खोनायाखै सानो नामा नों आंखौ एखेबारे थाव हैगोन आं मिथिबायना जोंथ' स्टुडेन्टखासै जोंखौथ' बुंनो हाखाया नोङो जोंखौ स्टुडेन्टखौ बुंनायनि रुलानो गैखाथारा आरो रुल गैया बेफोरबायदि रुला स्कुलावसो सोलियो आंनि नैबे आइजो पुलिस थानायाव नङा मिथिबायना एखेबारे लावथि लानानै दोखो होगोन आं नङाबा मानसिनि बुनायफ्रा सायानोलै साया जुजाइ बुजानोसै नामा बुजानोसै औलै सायानो आंथ' बुजानानै सिजाबाबो बुजानायाव टेटुसो थुलायलायनानै लाबावगोन मा टेटु थुलाबायनांगौ जाखो स' बियो वाटेभार टेटु थुनाङा हाया आङो बिजि लानानै ना एखे बैयाव माबा सुयोना एमब्रयदारि सुयोना बेबायदि सुनानै होगोन दे आं नोंनि बडियाव औहाय मा ओमफ्राय जेलाबो नै जा फुगथियाखा माबा लाइन मोनसेल' होथेग्रायाबो ओमफ्राय मा खालामनो सानदों बिसोरो आयौ सिखावफोरखौबो बेयावनो दोनो खोमा बिसोरो हा हाय आयौ बाला गाराङानो गथा जालाजोब्बाय हाय मा जाबावगोनथाय आयौ आंखौसो एदावगासिनो दहायनिफ्रायनो बिसोरो आयौ माथा बारि जासिगोनहाय आं बिसोरखौ बेयाव डिउटि होबाय थानांगौबा है आयै ददे माहाय दंबाल नै फैदो नै रुफाया फाग्लि जाथारसै बे फाग्ला गथ'फोरजों थाफानानै मा लोगोथाय गाराङाबो माबा हिनजावफोरानो हौवाफोरनि बायदि बद्रासो जाजोब्बाय मासो गलिदों बिसोरो आयै आंना दार्लिं आंखौ गारनानै थांबाय माथो आयै मा जाखो आरो मा जालायखो बिसोरो माबा गाबनायसो खोनालायबाय आयौ बिराद जारला मोनबाय आं आयौ बे ददेयाबो नारें लानानै माला मोनफैयो बेखौसो सानथारबाय आं आयौ है बे गिदिर मानसिफोरनि फिसाफोर नङामोनब्ला दहायनो गाग्लिजोबनानैसो दोनसिगौमोन आं बिसोरखौ नङाबा है बालनि मालदार मादारनि फिसाफोरबो जाबाय नालाय जेबो खालामनो हायाबो जाहैबाय दा दांबाबो दिगदारसो जागोन आयौ दे घन्टासेखौ जेने सयज' खालामथारबावसै आं मा खालामबावनो ओइ नोंथांजोमोन आं बिराद जारला मोनबाय बिसोरखौ आयौ आं बोरैबा नुसननायखायसो मा जाबावगोन दे बेखौनो सानदों आङो बे गथ'फ्रा क्लास गैयिनिफ्रायनो बेफोरबायदि उदफात खालामगासिनो आयौ मा खालामबावनो जाखो
बेखौथ' बाथारो बाल ओमफ्राय दा सिचुवेसनखौसो बोरै मेनटेन खालामनांगौ जानांगौ ओमफ्राय मानसिफ्राथ' भिडिअ खालामनानै भाइरेलथ' खालामखासिगोन बे ओमफ्राय भाइरेल खालामोबा मा खालामबावनांगौ जाखो दे लासिं सिं जासिगोनहाय जोंहा ओमफ्राय माखासेनि पेरेन्टसफ्रा मानो फैयाखै नोंसोर सानैयाथ' मानो फैखो बिसोर खायसेना गामिनि ना बिसोरो ओंखायनो फैयाखै खिन्थाहरनांला दे गामिनिखौ जों लांफानोसै बिसोरखौबो मा खालामबावनो हां बिसोरखौ आयौ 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 आखलफ्रानो बाद्रायबाय खमसे खम जादों लोंदों न'आव लोंनानै आराम थाबानो जायो बाहेराव मानो लोंनानै इसिबां हाल्ला दावराव खालामहैनांगौ बिसोरो लासिं सिं न'खरनि मान सनमान जाजोब्बाय बिसोरो भाइरेलाथ' जाखासिगोनहाय मिथिबायना जोमै बिमा ओमफ्राय भाइरेल जायोबा मा खालामबावनांगौ जाखो दे नोंसोर जेबो जिंगा दासि दे भाइरेल जायोबा मारै मेनटेन खालामनांगौ आं खालामजोबगोन दे मिथिबायना दायो नोंसोरो लानानै थांनो हासिगोन बिसोरखौ आयौ बाला ओइ मेदाममोन माला लानानै थांगोन बा बिसोरखौ आंबोलाय डिउटि होबाय थानालाय गारनानै फैबाय आंखौसो एदावबाय थायो आंखौसो खर' जाजोब्बाय बिसोरो आयौ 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 आंहालाय लानानै थांदो लानानै थांदो दे जों बिसोरखौ लानानै थांनोसै ओमफ्राय माबा मोनसे प्रब्लेम जाबावोबा जोंनो खिन्थाहरबानो जाबाय दे जागोन दे नोंसोर जेबो जिंगा दासि मान सनमान जाजोब्बाय बिसोरो जोंनि आयौ आयौ फेसबुकावथ' भाइरेल जाखासिगोन बे मा खालामबावनांगौ दे जोमै बिमा बेफोरखौ उनाव सानोसै दे लानानै थांनोसै बिसोरखौ ओइ मेदाममोन गाराङा बोरैबा जाजोब्बाय बिसिना नारें सेबनानै लोंहो मोनथिबाय दे रुपा जागोन दे गाराङालाय मा जाजोबखो बिसिनालाय बेनोथ' हाय मेदाम मा जाखो मा लोंखोथाय माबा हिनजावफोरनि गाराङानो हौवाफोरनि बायदि बद्रा हौवाफोरनि जोंहा हिनजावफोरनि हमनोनो हाया माबा खोथा रायलायहरबाथाय एखे जाजोबनानै दङ हौवाबो बेनो हिनजावबो बेनो एखेनो गारांफ्रानो निसाजोंसो जाखो ना माखो ना बांफोरसो जाखो हमनोनो हाला फाग्ला फाग्लिफ्रा मेथाइसो खनलागासिनो आयौ खर'खौनो जाजोबहरबाय आङो